दा हेल' लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय लोगोफोर बे भिडिअ जानो लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं दा दिनै मानि बागै भिडिअखौ लाबोदों थ' लोगोफोर नोंथांमोना जा थांनायल' नुनाय हिन्जावा ना बे हिन्जावा गावनि फिसाय असेखौनो सिथारदों आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर बे गावनि असे फिसायखौनो माने सिथारबाय आरो ना सिथारनानै बेफोरबायदिनो माने दायो माने हमजानानै दं आरो ना बे हिन्जावा पुलिसफोरजों थ' लोगोफोर बियो पुलिसफोरनि सिगाङावबो माने सिमा जाबाय जाहैबाय जे बिथाङानो गावनि फिसायखौ सिथारदों थ' मानो सिथारदों होननानै बुङोबा लोगोफोर नोंथांमोना खोनासंनो थाखाय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर थ' लाइक शेयार खालामग्रो थ' लोगोफोर अब्लानो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै मोजां नुलांगोन थ' आं नोंथांमोनखौ दाबायनो थिनबाय जे लाइक शेयार खालामनो थाखाय मानोना होननानै बुङोबा माने नोंसोरल' नङा मालायफ्राबो नुहैनांगौ बयबो नुहैनांगौ नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों थ' नोंथांमोना गावसोरल' नायनानै माने शेयारबो खालामा लाइकबो खालामा बोरै जानो नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो लाइक शेयार खालामग्रो आरो ना थ' लोगोफोर दिनैनि इम्परटेन्ट भिडिअ बेनो जाहैबाय दे बे हिन्जावा गावनि फिसायखौ बुथारनो हानाय ओरैबायदि साहस गोरा आरो ना स' साननानै नाय जेन'बा दाया फिसायनि दायबाबो माने जोंनि हिन्जाव मानसिया बेफोरबायदि खालामनो जे आखाइ होनो मोनामोन गावनि फिसायखौ नाथाय बियो मा खालामखो दिनै माने दुखु खस्थ' सहायनो हायैयाव बियो गावनि फिसायखौ बुथारनांगौ जाबाय मानो होननानै बुङोबा थ' लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थालांसिगोन मारै मारै जाया घटनाया थ' लोगोफोर बे हिन्जावा माने मानि थाखाय बुथारदों जाहोन दं आरो ना माने बे हिन्जावा गावनि फिसायखौ असान्ति माने कन्ट्रल खालामनो हायैयाव माने सैज' हायैयाव आरो ना गावनि फिसायखौनो दिनै माने सिथारनांगौ जाबाय आरो ना मानो होननानै बुङोबा फिसाया लोंनानै बिदिनो जौ लोंनानै निसा बाहायनानै बिदिनो गावनि फिसायफोरखौ माने गावनि बिसिखौ माने जोबोद बुयोमोन आरो ना आरो बेफोरबायदि गाज्रि बेफोरबायदिनो सेक्स खालामोमोन नै बेफोरबायदि आरो ना जौ फेना फैनानै बेफोरबायदिनो आलां जालां खालामफैयो गावनि हिन्जावखौ बिदिनो सेक्स गेलेफैयो माने जायनाखि मालिकआ बुंदों आरो ना बे न'नि मालिकआ बिसोरथ' रुम भारा थायो नालाय थ' रुम मालिकआ बुंदों आरो ना माने जाथायफोरखौ नुनानै थायोना बिथांमोना माने सिगांनिफ्रायनो बिसोरजों थाफाबोनाय मानसि बिसोरनि रुमाव थाबोनाय मानसि थ' बिसोर मिथिया आरो ना बे बाङालफ्रा थ' बिसोरो रुम मालिकफ्रा खोन्थाबाय आरो ना बिदि गावनि फिसायजों बेजों बिदिनो जाग्रा जालायबाय थायोमोन बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो न' खाथिनि मानसिफ्रा बुंबाय आरो ना थ' लोगोफोर माने दायो सोराङाव फैबाय आरो ना खोथाया माने हिन्जावा थगायनो हायासै आरो ना माने हिन्जावा गावनो बुथारदों होननानै सिमा लाबाय थ' बेवहाय मा बुंनांगौ दंबावो नंगौना नङा नों सिथारबायबा नों जेलाव थांदो नंगौना नङा थ' बेनो आरो ना दिनैनि इम्परटेन्ट भिडिअ बेनो जे लोगोफोर जोंनि बर' हारिनि माबायाव मा जालांखो नंगौना नङा जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जागासिनो मानो बेफोरबायदि जालांनो हमखो स' जोबोद दुखु नाङो आरो ना नोंथांमोना दुखु नांगोना नाङा मिथिया लोगोफोर थ' नोंथांमोना दुखु नाङोबा माने कमेन्ट खालामहर नोंथांमोना माबायदि मोनो बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुयोबा बेफोरबायदि खोथाफोरखौ खोनायोबा बेफोरबायदि घटनाफोरखौ खोनायोबा नोंथांमोना दुखु मोनो ना इन्टारेस्ट मोनो थ' नोंथांमोना खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर अब्लासो आंबो मिथिगोन जे माबायदि भिडिअ बानायनांगौ नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना मोजां मोनो ना मोना थ' आं नोंथांमोना खोन्थाहरोबासो फोरमायहरोबासो आंबो मिथिगोन आरो ना थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने खोन्थाहरनो थाखाय माने खावलायहरनाय जाबाय आरो ना थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो बिदिनो नायलांबाय था आरो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आरो लाइक शेयार खालामनो दाबाव आरो ना मानो होननानै बुङोबा नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो गोजौआव दावगालांनो हागोन नंगौना नङा थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर एसेनोसै आरो ना थ' नोंथांमोना भिडिअखौ माजों मोनदों थ' कमेन्ट खालामहर आरो ना आरो लाइक शेयार खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर बाय बाय साथा हमगासिनो ने आं बाय बाय सि इउ इन नेक्स्ट भिडिअ दे बाय बाय